power tiller manai nini agriculture ni equipment dok manai borona ang request khaini nai musugu tabok je scientific ni method by chini agriculture department borok je babe sino phurungu कृषि सास खायनायनि बागै अमसुं ट्रेनिं kaham ke monodog rogui srungnani nango karon o department tabong ni jog bai miligui bahike कृषि सास खायनाय फोरोंगै tongo जों पाराराव खोनागौ गोबांमा सामों तांनाय दं जों बसर बसर ताङै फायजाक बनो bahike जोंनो फोरोंनि फायबाहि हमानि रग खोनागौ साइनेराव बुसे एग्रीकल्चर डेभलपमेंट थांखा जों यूट्यूब राव नायखां के बरनि एग्रीकल्चर टमेटो चाष खायमानि माइ चाष खायमानि ताबक तो सोशल मीडिया वो अवेलेबल इनफॉरमेशन नानि बागै नायखां के ब्लै माने बरनि अमनो स्रंगवानि मटर खमामा नंगौ हायसि नक ब्रावसि बर गुसु मै कुथुं काहाथे खाय नक ब्राव चिनो तो जागा बाय जागा नाहय नबैया ताबो फने एग्रीकल्चर कल्टिवेबल लैंड almost Tripura 25% cultivable land tongo. Asal jaga kebang, sing pisang banyak kau haji. Orang jaga sini tak government ni inisiatif, tabok je utung naik tong mani black ke kaha. Haipan sini lupuro. Department no tesa kubul nani nango. Department no ni am sini agriculture khaine ni thangwi tuma problem niro petition no di niro chapai di orang ni Superintendent of Agriculture blay active थे कि लाम सायो फाइव बस हम तांग तो बोनी थाने निरो मास हनाय हाची जिन आम सायो अमहाय नांगो मेरी irrigation facility ताबो तुरी तोमर न सुन शिरो नि लांगने बरो न आज के सी बरो उद्योग ना ना दिनी जिन मिनिस्टर पेन गुसुम बाय सुलार बाय जे irrigation minor irrigation चिको जे facility रही तोमनी अमो पचासी ताबो जिन आम सायो तीबु नांगो नाय आसक तुरिको दिनै आं मिनिस्टार नि बसखां सानो मोसौ जे ताबो फनो एम कोसुम नि जे सुलाद नानानि मोसौ के रमावो जतनो फेसिलिटी मानाय दिनै डिपार्टमेंट बो गाहाम साथारना नेसो अमा हाइकेसि बसखां मा आगौनाय जे एग्रीकल्चर दिनै इकोनॉमिक नि बैकबोन हि हजाक मानि न गामियाम सानि लुकुराव बनो तेसन नजर मारनाय सास खायमानि न जों स्रोंलायनि नांनाय जों बै चाकरि खायनाय न तो बरक तो चाकरि बरक न स्रोंलै जों तांयाखे तंखे तो जे कृषक रक बरक तो उंक्लाव मसलो सिनायनो हानि बाङै आं आसो कक गोबां सालिया सिनि मिनिस्टार नि थोक्तै जों तैबो बसखाङो जे बो स्कीम काहाम तो मानि रक न जों खोनालायनाय आं अमनो सानानि मोसौबो जों ताबोनि साइंटिफिक टेक्नोलॉजी ताबोनि जे बै यूज खायमानि डिपार्टमेंट जे फोरोंमानि बाहायथे मडार्नाइज टेक्नोलॉजी बाय जों कृषि सास खायमानो सोलोंनायनि नां अमो जों निजेनि उद्योग बाय सोलोंनायनि नांसिनै आजकेसि जों बसखाङो जोंनि कृषि सास न तैबो बसखाङो आगौरै मानाय